Này này unu alasdeng, pani puri zagrayana. Macam nahura bikin saya bunyi sama sampai jana. Deh, sebangsin jana ye. Ijibadi nama serba. Deh, ijibadi. Hi everyone, नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल YouTube चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो। Ses मा खालामखो नोङो मा खालामखो हो मा खालामखो मखाय मा खालामदों नायलाय खान्थाल बेगरखौनो जिनबाय आयु लेथ्रा फाथ्रानो बेखौ जायो सोरबा गन्थं गोदोलायनाय जागोन दा मानोबा नायलाय नै बेखौलाय माबानासो जायो एवनानैसो जायो बेखौ साजों फ्रुम खांफ्रामलायनाय बेखौ सिंख्रि जायोलै थावाफ्रा मानो जाबाय आं जानायालाय माबायाव सिथाबो गारमायाव सिथाबो बेखौ जाबाथाय खोब सिथाबा दाहाय नायगोन आं गारमाखौ सिना होबानो जाबाय मैथाजों सं बिराद गोथाव जायो मैथाजों संबासो होमबाबो गारमायाव सिथाबो आरो नोंमारगौ मैथाजों संनांगौ मैथाजों सङाबा माजों संनांगौ मैथाजों संलायलायो बुंखायानो दङ नै गन्थङाव मोखांखौनो सुवाखैदां मानसिया मैगङाव रेजिजोब्बाय बे लेथ्रा फेथ्रानो कमेन्टआव रायहर बेखौ आं बेखौ बयबो नै खान्थाला ओमफ्राय नैबेनिमोन आरोना नैबेनि माने नैबे थाइसे दंबावो नै सोरबा जानोबा जाफैनो हागोन न'आव गैया आरोना मोनसिगोनसो खोमा खान्थाल मोन गावरेनायासो इदि होनो खादौजों बुङोथ' आरो दे थाब माबा खामानि दङ हाथायाव थांनांगौ दिनै मंगलबार आं दख'ना लायनो होनदों नामा र' खारलायलायथारना लामायाव बिथिंथाय माथो लायनो होनदाय मैया हरावलाय लामायाव बिथिं दख'ना लायग्रा लामाया जोलागासि गैया मानसि गैया जोलायाहायबा Này này unu alasdeng, pani puri zagrayana. Macam nahura bikin saya bunyi kana sampai jana. Deh, sebangsin jana ye. Ijibadi nama serba. Deh, ijibadi. Deh, sudah. Dia gelin menakin dah. Mini mana. Alu bersenangan, bidai bersenangan mitzvah. Udah alu bersenangan bukan mana. Masih badi, dah. Alu ber. Singra Brazil kadang ai. Yang kalau tewai cengak. Nggak sekardeng. Dabla nama neng nena. Ya, kau pilih kita apa? Kalau jebai deh. Nengok kalau jebai alu ke kejasin je. Malika jirai kayu nih Malika jirai kayu. Jadi mama masih sulit serapra. Sini dabla nih Jawa. Ini Jawa. Akajang. Kulisin sur samusun. Kesulitan aja. Ayo di mana? Kita jaga. Hal baju deh, baru kalian ngobrol cek lah jawaban serangga. Ayo, coba aja. Yang jaga lagi dah mana itu juga padi. Ini malah padi bisa nih padi apa? Lem jalan itu apa boleh? Abis jam semua senang. माबा सुनायफोराव खर'आव थांदों सिथुमजोबखो
50टा सोरना 50टा जागोन आयु हागन लाखोमायो बायदि गोदोमा मोखांखौनो जाहराखै मोजां नाहरासै नै नाहरद' आइया जागासै नै ओरैनो नाहरबाला नै मादैसो नाहरलाय